गुबुनफोर बोसोर बायदि देग्लायबो खुंगा 24थि रंजालि बैसागो फोरबोखौ खुंनाय जादों। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागो आफादनि दैदेननायाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंगा 24थि रंजालि बैसागो फोरबोखौ खुंनाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव माराथन खारनाय बादायलायनाय, बेनि उनाव आफादनि फिरफिला बिरहोनानै जागायनानै बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय गेवलां बैसागो मोसानाय हाबाफारि लानाय जायो। गेवलां बैसागो मोसानायखौ बेखेवनानै होयो बालाबारि गामिनिफ्राय बिथां फैमाल नार्जारिया बेखेवनानै होयो। बेलासिनि 2:30 रिंगायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारि बिथाङा। बिनि उनाव मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होगोन रङिया बिधानसभा बियाबनि एमएलए भबेश कलिता बिथाङा। हारिमु बिलिफां आयदाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय नुजाथिफैगोन बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि इलिसा बर' आरो रबिन सिं दैमारि बिथांमोना नुजाथिफैगोन होनना फोरमायदों बानजाय आफादा। गिबियावनो आङो आर'नाइ रादाब आरो एसएम निउसनिसिम आं साबायखर बावहरनाय थाबाय। जोंहा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि जा खुंगा 24थि बे बैसागु फोरबोआव जोंहा गिबियावनो हाबाफारि हिसाबै दङमोन जोंहा माराथन खारनाय आरो दिरुं बोनाय बादायलायनाय, हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि आरो सावगारि बादायलायनाय, बेफोरबो जोंहा मोजाङैनो जोबनानै थाङो। आरो जोंहा गाहाय आलासि महरै गेवलां मेलाव नुजाथिफैयोमोन मानगोनां बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर मानगोनां मुस्रि फैलाजे बरगयारि बिथां सारा आरो लोगोसे जोंहा बैसागु थिलि बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा आलासि लिंनानै लाबोनाय जादोंमोन। बिथांमोना एसे उसुबिदानि थाखाय फैनो हादिया आरो जोंहा बे जोंनि दिनैनि बे गेवलां मेलनि थाखाय मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा आलासि लिंनाय जादोंमोन। बिथाङाबो एसे उसुबिदानि थाखाय फैनो हादिया। जियानो जाया मानो आं बिथांमोननि जे फैनो हायैनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावहरो। बिथांमोना बिराद उसुबिदानि थाखाय फैनो हायैखौ जोंनो बिथांमोना फोरमायहरदों। दा जोंहा मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदायाव जोंहा बाहागो लाफैगोन उदालगुरि जिल्लानि मिस इलिसा बर' बिथाङा बाहागो लाफैगोन, मेथाइ खनफैगोन। दा जोंहा मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदाखौ दान्दिसेनि उनावनो जोंहा बेखेवनाय जागोन, जाहाथे गासिबो बालाबारि औगुरि बा गरेस्वर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना लैहोर फैनानै जोंनि बे मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदाखौ रंगिना संगिना खालामनायजों गेजेरजों रंजाफैयो। बेखौनो आं मिजिंथिनानै जोंनि बानजाय आफादनि जानानै आं गुरै खावलायना थाबाय।